गंसे फरायसालियाव गोबां फरायसाफोर थायो, नाथाय बेनि गेजेरावनो ओरैबायदि फरायसा थायो जे बियो कलेजखौ गावनि लाइफनि इन्जयनि थाखाय खालामो, जेराव बियो फरायनायखौनो गोसो होआ। थिग बेबायदिनो नैबे कलेजावबो सासे, मुङा बिनि जोमै। थांदो, ओमफ्राय फां-फुं खालामनाङा, क्लासा मोजां लाबानो जाबाय। जागोन, नों जेबो टेनसन लानाङा। आं गासिबो समखौनो फरायनायाव हगारजोबगोन। दे बिदिब्ला थांग्रोदो, आंबो थांसै। आयौ! हाय हाय। ओमफ्राय दासो सफैजोबदों नामा? औ, दासो सफैदों। ओमफ्राय नोंहालाय दिनै माथोलाय? है, बांद्राय फुङाव सिख्लाफोर फैस्लाबाना। जोंहा कलेजाव मानो फैयो? बेहा खालि सिख्लाल'खा। औ, खालि सिख्लाफोरल' बेना। है, बादो क्लास थास, सिख्लाफोर नायनोसो फैखायो आंहा। मा नायखोब्रा? OMG, मासे समायना सिख्ला बिलाय। मा फसायलायबाय नामा नोंहा? मा फसायलायबाय नामा? गलिया जायो, एफा सिम्पोल सिख्ला, बेनिफ्राय जानला मोनला सिनखौनो आं गोसोथोबोबाय। थोद, आं दानो प्रप'ज खालामनोसैलै। बेनाबाथाय सब समाय बेबायदिनो। बहा थांखोब्रा? मा क्लासनि जाखो? बहा थांखो बिलाय? हाय। थैबाय, माथो रायज्लायथिया? हाय। आया, बबेसो नामाब्रा? माथो रायज्लायथारा? मा नाम जाथावथाव बेनालाय? र' मोनसे नाम गारजिना नायनाय नां। हाय प्रिति। नङागोनदांलै। ना बेबायदि जानला मोनला रायलायनायखौ मोजां मोना नामा र'लै? र' बिदिबा गाव बायदि लेखा लायनानै नायफैनां। ओइ, आंना बेगा हरलाय, बेगा। मानो? नांगौ। हामाना नांगौ नोंलाय? नांगौलै, खोथा दं र'। दा फैनानै खिथाफैगोन आं। लाथ', दा खिथाफैगोन आं। न'ट्सआथ' आंनाव गासिबो दंजोबखायो, आरो दाख्लैथ' निजोमाबो आंनिफ्रायसो लिरनानै लाना थांदों। ओइ, नाहरलाय, दिनै जोमैनि आखायाव लेखा। बा, दिनै मोजां द्रामा देखायबायलै बियो। बेबायदि देखायनानै बियो फरायथारगोन कि फरायथारगोन? नोंनोबो नांगौ नामा? ओमफ्राय माथो रायलायाबो नोंलाय? दे रायलाया ना,
नोंखौ मेगनाव जोम नायबाय थादों माखौ नायदों नोंखौ नायदों दा नाय बिदि आं सुखुवा माने बे कलेजाव नों बायदि सिम्पोल एन्ड किउट रावबो गैया ओंखायनो रायलायदां ओइ ओइ हेलौ इस नामखौथ' खिथालांबानो जायोमोन ना जोंनि क्लासआवनो हाबैबाय माथो थौलाय मा फरायनो हाबाय हाया जायो आंनो नों नायबायल' था मिथिखागौ दे नोंखौ नोंनो हाया जायो थेवबो जोंहा क्लास लायानोसै ओइ र' आंबो लाहैयोब्रा नोंबो क्लास लागोन दिनै औ ब्रा थ' थाबनो हेल' दावलां हरै गुड मर्निं जिराय जोमै नोंबो क्लास लागोन औ मेडाम नंगौना नङासै दिनैबा मा गोसो जादों कलेजनि साफ्रोमबो फरायसुला आरो फरायसुलिफोरा दिनै जोमैखौ गोमोनो हमो मानोना जोमैया माब्लाबाबो बेबायदि क्लास लाफेराखैमोन नाथाय दिनै बै सिख्लानि थाखाय जोमैया हरखाब क्लास लानायखौ जागायो जोमैया गोबां सिख्लाजोंनो मोजां मोनलायबोबाय गारलायबोबाय नाथाय दिनै हरखाब बे सिख्लाखौ मानो इसेबां मोजां मोनदों बेखौ गावनो जेबो सानस' हाया बे सिख्लानि थाखाय दिनै जोमैया गावनि आखुखौनो सोलायनाय बायदि गावनो मोनदों जोमै नों दिनै क्लास लाबाय आरो सरिलै नोङो एबारनिफ्राय क्लास लाबाय थादो आसोल लागोन बै सिख्लाया जुदि क्लासाव फैबाय थाबानो आंबो लागोन बिदिब्ला नों बै सिख्लानि थाखायसो क्लास लाबाय थासिगोन औ बिट्टु बिनि थाखायसो सिगाङावथ' आं सिख्लाफोरखौ खालि टाइम पासनि थाखायल' गोसोथोयोमोन नाथाय दा बै सिख्लाखौ आं पार्मानेन्ट खालामनो गोसो जाबाय ओइ मानसियाबा माबायदिथाय माथो रावजोंबो रायलायथारा बबेसो नामाथाय ओइ माथो जेबो रायलायथारा मिथिया मानोबा नों र' दै जों रायलायनि फैलाय फैलाय हाय आं पिंकि आंनाबो रमायना बुङो आंनाव अखाफोर ओमफ्राय खबरफ्रा मोजां ना औ मोजां होनबालाय दिनैनिफ्राय लोगो जानोसै थौ होनबा हरै लोगोफोरजों बेरायहैनि आं थांथ'ला नामा नोंसोर थांग्रोदो है थौ हारसिं थाबाय थायो नामा थौ थौ
ओंखारो आंनो दसे जायगा